सिखाखौनाय सिखाखौ एफा खाथियाव नाब्रा सिखाखौहाय ओमफ्राय दे आंनि चेनेलाव बरायलायबाय जाम्बा नार्जारि चेनेलावहाय जों गामिनि बाजार जाग्राफोरखौ नायदो बिराद खस्थ' आरोना गारि गैया मटर गैया जिआइबो रायजोंनो थांनांगौ जायो जोङो एकदम ओरै नायदो मानसिफोरखौ ओरैबो नायदो खावब्ला सिबब्ला गोजा मानसिफ्रानो बाजार नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां नुदों लामाया मा बायगोन नोङो बाजाराव मा लायगोन नोङो आङो माबा माबि लायनो र' गस्ला लंपेन्ट ओमफ्राय सेन्देल ओमफ्रायो टफि ससमा ओमफ्रायो नों मा लाबोगोन आं मिथियालै बुंस'नो हाया दा बाजार सहैबासो मिथिसिगोन ना लामायाबो फिसा आरोना एकदम जेनथेन गारि गंसेल' थांजायो आरो लामायावबो दंफांफोरानो आयदै माला आयौ नाङा रायदोलै नाङा जाबाय फाग्ला लामायानो नुवाखै हनै ओरै गोथौ ओरै गोथौ जेरे तेरे गारि गंसे थांजायो नुवाखै मा साइजनि हाखर हालानो फैना गियो नामा आदालाय दैमा मोनफैबाय दैमा दै गिदिर जाबाथाय बाजार थांनो हाया जाहैयो आरो बाजाराव थांनो हाया देरबाथाय अखा गैयैखाय दै गैया दा बारलांनो हायो नङाबाथ' बाजारखौनो मोनजाया अखा हाबाय थाबा दै गिदिर जानानै लाङो फैयाब्ला सानाफ्रा एसे गुवार नुवाखै दाबो बारखाङा दैया एसे गिदिरबावसो दाबो माथो रानजोब्बाय हराव देरदोंमोन हावाय मोनफैबाय आरो दा नामालै माथो खोबजोब्बायसो मोनहैनायानो दा बायदिसिना बायसिगोन ओरैनो दखान दंबासो नै बिराद बुरजा खयथाथार मानसि
दा जों बाजार खालामनो थांसै दा बाजाराव मा बायनाय जायो देखायनाय जासिगोन होद आंना मनायाव थांसै गादौ Let's go Let them go फन फंबाय लागोन बायदिसिना खाथिन गांसे लांनांगोनलै दै गिदिर बारनो डिस्टार्ब जायो खाथिन गोलावफोरजों फान्दा दासो लांनांगोन हारसिं खरस खालामसै खानायालाय रावबो गैयाना बिफाफोरबो गैया जाहैबाय खरस खालामनांगौ जाहैबाय उफाय गैया हिनजावबो गैया जाहैबाय थारुन लाजेनबाय नै बेदरजों जानो मोनगोना मोनालै सयथि गाखोथारबाय नालाय 1.5 केजिनि 1 केजि दिम 1.5 केजिनि 1 केजि होसै दिम 50 ग्राम आरो बेसे दामथ' बेसे हयना उपाय নাই दे फवा दे ना गोरान लानोसैलै बाथोन जालाबायनो ओंख्रियाव गारसनलाबायनो फैगौ लाबाय फवासेयाव 40 थाखानि जानाय हैनोसै सान्दुं गोसालै हालाय लांलालै पियास के माने फिसाद्राय नामाब्रा सामब्रामा जाबाय जुलाफि दखान जुलाफि लादों जादो मालाय होमबा बेसे खलायनो हालालै मना फट जाबाय आयौथो थान्दा लानोसै नै जोंना बड'लेण्ड गारिया ओइ थिखोखानोसै नामाब्रा गाखोलां थिखोखौनोसो हालाय लांलालै फाग्लासो मा संगोन आंनियाबो मा लाखो सिखाखौनाय सिखाखौ एफा खाथियाव होनाब्रा सिखाखौहाय ओमफ्राय ओरै आलु सिखाखौ नायलाय सिखाखौ सोलिग्रा सोलिया माने सोलिया सप्तासेनि खरस लाखाबाय आरोना नै सप्तायावसो खेनसे मोनजायो नालाय बाजारखौनो रबिबार दिनाव सेंग्राफ्रा मा लाग्रोय हो गस्ला लंपेन्ट जानाय नायलाय गोथाव नंगौना नङा गोथाव माबायदि गोदै टेस्टि नोंनालाय एखे ए बेसे लायो इयो 30 थाखा वा जानोसै हरदो जाबाय दा लागावा मा केकलै बेलाय होथारदोलै सयथिबो जानाया गावासो ओमफ्राय आंलाय बोरो हरदो आंबो फाग्ला 50 थाखा लायो 50 थाखा लागायदों आसोला जानाया हरदो जानोसै